Urdu Studio Channel. बयबो साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ मोनबाय। Hi guys, welcome to my channel. दिनै आं नोंथांमोननो नैबे मोनसे हेल्थ प्रडाक्ट रिनुटा नभास होननाय हेल्थ प्रडाक्ट जाय नोंथांमोननि हेल्थआव नोंथांमोननि लाइफआव मोनसे बिजनेस हिसाबै मोनसे हेल्थनि शेफ हिसाबै लाबोगोन। दा बे प्रडाक्टनि सोमोन्दै बे स्टुडिअ'आव जोंहा सासे आलासि हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथाङा बे प्रडाक्टनि सोमोन्दै नोंथांमोननो खिन्थागोन। गिबियाव जोङो भेस्टिज प्रडाक्टखौ बाहायदोंमोन। भेस्टिजआव गोबां बुरजा प्रडाक्ट बाहायनो गोनां जादोंमोन। दायो गासैखौबो ज' खालामनानै मोनसे गोदान मोनसे कम्पानि फैबाय। बे मोनसे प्रडाक्ट, बे प्रडाक्टआनो जाहैबाय रिनुटास नभा। नोंथांमोना स्क्रिनाव देखायगोन। दा बे प्रडाक्टनि सोमोन्दै जा बिथाङा फंनैसो फोरमायनानै होगोन। खुलुमबाय। दा दिनैनि बे प्रडाक्टनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो सानबाय। बे रिनुटास प्रडाक्टआनो जाबाय दिनै मानसिनि हेल्थखौ अरायसम बेमार गैयै खालामनो हानायनि गोहोनि मोनसे प्रडाक्ट। बे रिनुटास प्रडाक्टआनो जाबाय 25टा बेराम फोसाबो। मा बेमार फोसाबो होनबा दिनै केन्सार, गोदोनायाव केन्सार जानाय आरो देहा सोलेरफोराव केन्सार जानायखौ बे मोजां खालामो आरो लोगोसे हार्ट बेमारनिबो खामानि होयो आरो ब्लाड प्रेसारनि आरो लोगोसे गेस सम जानाय आरो लोगोसे ब्लाड प्रेसार बा किसुमुरिया आरो बायदि बायदि बे 25टा बेरामनि थाखाय आं दा रोखा आं फोरमायो। आं मोनबोनाय आरो आंनो गिबियावनो आं इउज खालामदोंमोन। इउज खालामनायनि गेजेराव दिनै जों गिबियाव जोंनि सिगां बे भेस्टिज कम्पानिखौ जानानै जोङो देहा सोलेरखौ जोङो मोजाङाव लाबोनो हायाखैमोन। दायो नैबे रिनुटासआ जोंनि देहा सोलेरखौ मोजां लाबोदों होननानै आङो रोखा बुंनाय जायो। गोबां प्रुफ मोनदों आरो लोगोसे बहुद मानसियानो हामदों आरो लोगोसे बे मुलियानो बहुद खामानि होयो, ब्रेननि खामानि होयो आरो लोगोसे हाइ ल' प्रेसारनि आरो ब्लाड प्रेसार आरो पेरालाइसिसफोरनिबो बे खामानि होयो। बेनिखायनो आङो बे 6-7टानि अनगायै जोंनि भेस्टिज कम्पानिनि अनगायै नैबेयाव 25टा बेरामनि थाखाय बेयाव थरसे केपसुलानो खामानि होयो देहानि सोलेराव आरो लोगोसे हाइ ल' प्रेसार आं गिबियावनो बुंलांबाय बेफोरनि थाखाय मोजां। आरो दा बावैसो बावाखै बे प्रडाक्टआ मोनफैनाया। ओमफ्राय दा फ्राय जोंनि आसामाव दिनैसिम मास मोनथाम रानिं जादों। दिनै 30-40टा कम्पानिनि गेजेराव दिनै बे रिनुटास प्रडाक्टआ जोंनिसिम मोनफैदों आरो लोगोसे बे प्रडाक्टआ माने खामानि होना जोबोद खामानि होदों देहानि थाखाय। दिनै बे भेस्टिजखौ जोङो बुंनाय बायदि खायफा जानो रोङियाव बेमारखौ फोसाबना लानो हायाखै। नाथाय बेयाव बुंलायलायनाङा, बेनि केपसुलखौ जानाय लोगोनो जोंहा रिजाल्टआ किलार मोनजोबो आरो लोगोसे बेयाव बायदि जोंहा फोरमायनो गोनां दं 25टा बेरामाव। बेखौ नोंथांमोना इउज खालामनानै नायग्रो, अब्लानो जोंहा गेजेर जोङो सेमिनार लायो आरो लोगोसे जों प्रग्राम खालामबाय थानाय जायो। बेफोरनि फिथाइ सामथाइनिफ्राय बानायनाय बियो रिएक्सन जाया। बे मुलिया जास्ट भेस्टिज सिस्टेमनो। नाथाय भेस्टिजनिफ्राय आं बेखौ दा साबसिन नुहुरदों। साबसिन नुहुरनायनि गेजेरजों जोङो बहुद सुबुंफोरनि बेरामखौ फोसाबनो हानाय ओरैबायदि गोहोनि बे केपसुल। बेयाव टटेलि बेयाव डिबा मोनसेयाव 120 माने 120टा केपसुल थायो। बेनि जानायनि मोनसे फर्मुला दं। बे फर्मुलाखौ आं उनाव जाय बेमार सोखाजानो लुगैनाय बेजों चान्स जायोबानो बे फर्मुलाखौ बे डिबायाव लिरनाय बायदि बाहायनो हागोन आरो। So guys, be carry on your business and save your life. नोंथाङाबो बे प्रडाक्टखौ बाहायनोब्ला लोगोसे बे बिजनेसाव आखाइ होनोब्ला थाबैनो स्क्रिनाव होनाय कन्टेक्टआव कल खालामदो। लोगोसे बे बिजनेसाव आखाइ होदो।